खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै भारत बन्द थागोन कनफेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्स CAIT आ दिनै भारत बन्द फोसावदों बिथांमोननि बे भारत बन्दखौ अल इन्डिया ट्रान्सपर्टार्स वेलफेयार एसोसिएशन AITWA जों लोगोसे अल स्टेट लेभेल ट्रान्सपर्ट एसोसिएशन्सफ्राबो मदद होगोन आरो दिनैनि भारत बन्दजों लोगोसेनो साखा बन्दबो थागोन बिथांमोनहा माखासे दाबिखौ लानानै बे भारत बन्दखौ फोसावदों बिथांमोननि दाबिया जाहैबाय पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खम खालामनायजों लोगोसे डिजेलनि बेसेनखौ गासै भारतआवनो समान खालामनानै होनाय आरो EUA बिलखौ बोखारनाय जायनि गेजेरजों सरकारा ट्रान्सपर्टार्सफोरनिफ्राय सम मथे बेसादफोरखौ दैथायहरनो हायाब्ला गोबां जुरिमाना लायो बेजों लोगोसे GSTनि माखासे आयेनफोरखौ सोलायनो थाखाय बे बन्दखौ भारत सरकारनि हेंथायै फोसावदों दिनैनि बे भारत बन्दआव 40,000 फालांगियारि आफादफोरा बाहागो लागोन आसाम रायजिक ग्रामीण जिउखुंथायनि अभियाननि बानजायनाय आरो चिरां जिल्ला प्रशासननि मददजों चिरां जिल्लानि बिजनी सहरनि बिजनी जिल्ला गेलेग्रा आफादनि गेलेग्रा फोथाराव गेदेर आइजो समारोह खुंनाय जायो मैयानि बे हाबाफारियाव चिरां क'क्राझार आरो बाक्सा जिल्लानि सेल्फ हेल्प ग्रुपनि गोबां जौ आइजोफोरा हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया बे हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा गिबि खोलोबाव सायख'जानाय मोन 2,601 सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेराव चिरां क'क्राझार आरो बाक्सा जिल्लानि मोन 10 सेल्फ हेल्प ग्रुपनिसिम 50,000 रां अनसुंथाइखौ राननानै होयो आइजो समारोहआव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा आइजोफोरा माबोरै गावखौनो रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय खामानियाव मुखुब खालामनांगौ बेनि सायाव बुंथियो खनग्लथा आइजो जौगानाय बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 50,000 राङै अनसुंथाइ होनाय बायदियै BTC प्रशासना 200 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गोदानै 30,000 रां अमा फिसिनाय आरो बोरमा फिसिनायनि थाखाय होनायनि बागैबो बुंथिदों प्रमद बर' बिथाङा BPFखौ मदद होग्रा बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौ गोजोनै थानो होआखै BJP सरकारा बे खोथाखौ बुंथिदों BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BPF हान्जाया अदालगुरि जिल्लायाव CWCनि मोनसे सावरायमेल खुंदोंमोन बे सावरायमेलाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे माखासे BPFनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन मैयानि बे सानावनो हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बारग' NDFBनि सोद्रोमाफोरनि केस बोखारालासे जोबथेसालिनिफ्राय बिथांमोनखौ उदां खालामालासे आरो जिउ खुंनायनि राहा खालामनानै होआलासे बेनि उल्था जाय बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा BPF हान्जाखौ मदद होयो बिथांमोनखौ पुलिस हान्जाया जोबथेसालियाव जोबथेफिननायनि थाखाय वारेन्ट दैथायहरो बेराफारसे जाय बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा BJPखौ मदद होयो बिथांमोनहा गोजोनै उदाङै बेरायनो हायो होननानैबो बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा BJP हान्जाया पुलिस प्रशासननि गेजेरजों BPFखौ मदद होग्रा सुबुंफोरजों लोगोसे BPFखौ मदद होग्रा बारग' NDFBनि सोद्रोमाफोरखौबो गोजोनै थानो होआखै होननानै अजद दैखांदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTC बिसायख'थिनि उनाव बिटिआरनिफ्राय VCTCखौ बोखारनानै बुरलुंबुथुराव गारहरगोन होननानै बुंथिदोंमोन बेनि उल्थायै बिटिआरआव VCTCनि चेयारमेन राननानै होगासिनो आरो बेखौ लानानैनो गावजों गाव दावराव दावसिबो जागासिनो दङ होननानैबो बुंथिबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेजों लोगोसेनो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय आसामाव BJPनि जेसेबां बेरेखा हान्जा दङ जेरै कंग्रेस AIDF रायजो दल AJP बायदि बायदि बिथांमोनजों सावरायलायगासिनो दङ आरो बिथांमोनखौ बिटिआरनि मोन 12 बियाबावबो बिजाथि फसंनो नाङा होननानैबो खावलायदों होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा बेराफारसे जाय BPFखौ मदद होगोन बे हान्जाखौनो बिटिआरनि बाहेरा मोन 28 बियाबाव मदद होगोन होननानैबो रोखायै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSCनि उनाव कमतापुर अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम काउन्सिल फोसावनानै होबाय आसाम सरकारा
मैया 25 फेब्रुवारियाव आसाम सोरखारनि WPT एन्ड BC डिपार्टमेन्टनिफ्राय कमतापुर अट'नमास काउन्सिलनि इन्टारिम काउन्सिलनि सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। गासै 30 सोद्रोमा गोनां इन्टारिम काउन्सिलाव गकुल बर्मनखौ चिफ एक्जिकिउटिभ काउन्सिलर आरो जिबेश रायखौ एक्जिकिउटिभ काउन्सिलर महरै सायख'नाय जाबाय। बेजों लोगोसेनो इन्टारिम काउन्सिलाव मासिगिरि महरै हितेश्वर बर्मनखौ सायख'नायजों लोगोसे सुकेन रायखौ लेङाइ मासिगिरि महरै सायख'नाय जाबाय। बेनि अनगायैबो माखासे एक्जिकिउटिभ काउन्सिलर आरो माखासे मेम्बार गासै 30 सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइखौ मैया फोसावनानै होबाय। चिरां जिल्लानि बिजनी पुलिसा सानथाम सिगांनिफ्रायनो सानफ्रामबो सानसेयाव सासे एबा सानैयै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हागासिनो दङ। मैयासो आरोबाव फिन बिजनी पुलिसा ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हाबावदों। हमजानाय फालांगिरिनि मुङा प्रेमानुल हुसैन, 24 बोसोर बैसोनि। पुलिसफोरा बिनि बिजनी खावाटिकानि न'आव सिग्रोमनानै ड्राग्सजों बुंफबनाय 2 कन्टेनार, मोनसे साबोन दोनग्रायाव दोननाय फेग्रा मुवा, गंसे मबाइल, गंसे बाइक आरो गंसे स्कर्पिय' गारिखौ जब्द खालामनानै लानो हादों। तामिलनाडुआव आनजाद खुङालासे थाखो 9, 10 आरो 11नि गासै फरायसाफोरखौ पास खालामनानै होनाय जासिगोन होननानै फोसावबाय। तामिलनाडुनि चिफ मिनिस्टार के पालानि स्वामी बिथाङा मैया एसेम्ब्लियाव तामिलनाडुनि थाखो 9, 10 आरो 11नि गासै फरायसाफोरखौ बे बोसोराव आनजाद खुङालासे पास खालामनाय जासिगोन होननानै फोसावदों। COVID-19नि थाखाय फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ नायबिजिरनानै आरो एक्सपार्टफोर आरो फरायसाफोरनि नखरनि बिमा-बिफाफोरजों सावरायलायनानै बे थांखिखौ लानाय जादों होननानै बुंथिदों के पालानि स्वामी बिथाङा। बेराफारसेथिं फेडारेशन अफ प्राइभेट स्कुल एस'सिएशनआ तामिलनाडु सोरखारनि बे थांखिखौ सोंखारिदों। बेबायदि थांखि लानायजों फरायसाफोरनि इयुना गाज्रि जागोन होननानैबो बुंथिनायजों लोगोसे तामिलनाडु सोरखारा फैगासिनो थानाय बिसायख'थियाव भट मोननो थाखायनो बे थांखिखौ लादों होननानैबो अजद दैखांदों। लकडाउननि समाव खस्थ' खालामनानै अनलाइननि गेजेरजों फरायसाफोरखौ फोरोंनाय आरो फरायसाफोरनि फरायनाया सोरखारनि बे थांखिजों ओरैनो दैयाव थांजोब्बाय होननानै गोख्रों रावजों सोरखारखौ सोंखारिदों। मेघालयाव आसामनि खामानि मावनो थाहैनाय सासे सुबुंखौ बुथारदों आरो 7 गाज्रियैनो जोखोम खालामदों। बे जाथाया मेघालयानि खोला सोनाब खासि हिल जिल्लानि उमैद गामियाव जादों। पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला आसामनि माखासे सुबुंफोरा मेघालयानि सेन्ट जेभियार्स स्कुलनि मोनसे गार्लस हस्टेल लुनायनि खामानि मावहैदोंमोन। हरनि समाव सा 20 मोखाङाव मास्क गाननाय माखासे दुथांफोरा फैनानै बिथांमोननि सायाव हरखाबैनो गाग्लोबफैदों। गाज्रि बुनानै गालांनायाव जोखोम जानायनि थाखाय बिसोरखौ शिलंनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। बेयावनो सासे जिउ गोमाहैदों आरो 7 जोखोम जादों। जिउ गोमानाय सुबुंनि मुङा राजु मण्डल, 22 बोसोर बैसोनि। बिथाङा खोला सालमारा जिल्लानि मानकाचारनि। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया जामशेदपुर आरो बेंगालुरुनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव जामशेदपुरा गल 3 आरो बेंगालुरुआ गल 2 गरखौ सोनो हादों। दिनै नर्थ इस्ट इउनाइटेड आरो केरेला ब्लास्टार्सनि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागायजेनगोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव गवा, ब्रैथियाव नर्थ इस्ट, बाथियाव हायद्राबाद। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।